नोंथाङा निस्सय नोंथांनो भट होबाय माबायदि होनांगौ गासै बिटिआर बासिनिसिम गोजोननाय जासिनाय थाबाय दिनैहाय इलेक्सन आरो बेवहाय आंबो गिबि फार्स्ट सेसनावनो आं गामिनि जिबिटि एलपि स्कुल 105 दांथिबारि एलपि स्कुलाव आं भटखौ होबाय आरो मोजांखौनो नुदों जे रायजो राजाफ्रा दिनै सान्थि भाबै फैनानै दिनैहाय गाव गावबागावनि भटखौ होफैनो हादों बेखौ लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो दासिमाव जेबो इनसिडेन्ट गैयालासे मोजाङै मोजां जागासिनो दं आरो बेबायदि जालांगोन होननानै आसा खालामदों गोबां फोसावदों मेल खालामबोनानै दिनैसिमाव बेसेबां देरहाजानाय अनुभब ओरैनो जोंनावथ' नैबेहाय टटेल भटखौथ' जों बुंनाय नंला जेनेबा भटआ मेक्सिमाम भट लानानैनो आं देरहागोन खारन जोङो गोबां दिन जों फोसावदिं मेल जों फोसावबोबाय बेवहाय जोङो दिनै मिथिनो मोनबाय आरो रायजो राजानि जेनोखि आसा आरो हास्थायनाय बेखौ जोङो मोनदांनानै दिनै बुंनो हागोन जे बे ओनसोलाव सान्थि फैबाय आरो बे सान्थिखौ लानानै जौगानाय बयबो लुबैदों आरो बेबायदि मोनसे न'खराव जौगानाय गामियाव जौगानाय समाजाव जौगानाय बेखौ लुबैदों हिसाबै गासैबो भटआ इउपिपिएलआवनो फैगोन आरो बेवहाय मोजां भट लानानै जोंनि इउपिपिएलआनो बेहाय सरखार दाफिनगोन आं बेखौहाय दिनै दिनाव रोखा जानो हादों